थैनाय हमजानाय बेनोल' नामा? सोरबाया सोरजोंबा दोनखारलांदों, सोरबाया सोरजोंबा खारखोमालांदों, सोरबाया न'आव थांना थाहैयो, सोरबाया हौवा गारनानै बहाबा खामानि मावनो थाहैयो। बेनो सोलिगासिनो आरोना। जेरै मा बुंबावनो, नंगौना नङा खालि बेखौल' बुंलाय। थ' हेल' एभ्रिवान, दिस इज बेक टु माय चेनेल। थ' आंनि नैबे गरमार अफिसियेल चेनेलावहा नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामो। आरो लोगोसे जाय लाइक कमेन्ट शेयार खालामाखै खालामनानै ला। मानो होनना बुङोब्ला आं मा फोरमायगोन सानसे समावहा माने नोंथांमोनाबो खोनानानै बोरैबा मोननो हागौ आरोना। आरो लोगोसे आंनियाव माने भिडिअ बानायनो थिनहरबाय थादो आदैमोन, मादैमोन, आदामोन। बिथांमोना आंनो फट' हरो, गामिनि नेम हरो, जोंना ओरैबायदि जादों, जोंहा ओरैबायदि खारखुमानानै दं, जोंना ओरैबायदि जाथाय जानानै दं। बेबायदि भिडिअ माने बानायनो आंखौ बहुतआनो थिनहरगासिनो, नाथाय माने आं सम होनो हायाखै आरो आं बानायनो मोनाखै। बेनि थाखाय आं नोंथांमोननावहा निमाहा बिनाय जाबाय। मानो होनना बुङोब्ला आङो डेलि खामानि मावनाय जायो। फुङाव खामानि थाङो, मोनायाव सफैयो न'आवहा। मानो होनना बुङोब्ला दाबो खामानियाव दं, दाबो खामानियाव थानानैसो भिडिअखौ लाबोदों आरोना। थ' एबारनिफ्राय आं लाबोनो हासिगोन। जाय आदैमोन, मादैमोन नोंथांमोना आंखौ रिकुवेस्ट खालामो, फन नाम्बार हरो, भिडिअ बानाय, उमुक जायगायाव थांदोंमोन, सोरजोंबा बहाबा थांबाय, आरो लोगोसे बहाबा हमना मोनोब्ला हमनानै दोन, नुबाय बायोब्ला हमनानै लाखि, बिनाव कन्टेक्ट खालाम होननानै बुंनो आंनियाव बहुतआनो कमेन्ट खालामो। आरो लोगोसे मा बुङो, आंनियावहा वाट्सएपआव हरो। बाट आं बानायनो हायाखै। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ, आंबो ससियेल मिडियायाव सानसे समावहा बारा गोबाव जायाखै, 2-3 माह, 3 माह 4 माह, 3 माहसो जाबाय आरोना। 3 माह 4 माहानो जासिगोन। बाट आंहाबोथ' बेबायदिनो प्रब्लेममोन, नाथाय दाबो प्रब्लेमा जोबाखै। बाट मा बुंनो, मा खालामनो, उपाय गैया। जाय मानसिया थांदो बेखौ थांनो हो। आंनि साननायाव जाय मानसिया थांदो बेखौ थांनो हो। मानो होनना बुङोब्ला नोंजों जेराव गोजोन गैया, नोंजों जेराव खुसियानो गैयाब्ला, न'खरा जुदि खुसियावनो थायाब्ला, न'खरा जुदि मोजां जायाब्ला, जाय मानसिया न'खौ गारनानै थाङो बेखौ थांनो हो आंनिबा। मिथिबाय? नोंबो गोसोआव ला, नोंबो सासे सेंग्रा होननानै। बियो थांबाबालाय माथो जाखो? नों गोसोखौ डाउन खालामनाङा, गोसोफोरखौ सानलाबायनाङा, जानला मेनला जानाङा। साननायाथ' बहुतखिनि फैयो, बाट मा बुंनो, अब्लाबो गोसोखौ हमथानानै था। आंनि बुंनाय आरोना, नोंथांमोननिसिम फोसावनाय बहुतखिनि दङ बेबायदि। बहाबा न'आव थांना थाहैनाय, फैयि, बहाबा सोरजोंबा खारखुमानाय, फैयि, बेफोरबायदि बहुतखिनि दङ। बेफोरबायदि आरो दा जोंनि बर'नि गेजेराव बहुद जाफ्लेबाय दङ, जागासिनो आरोना। माने जेरै मेथाइ गोदान ओंखारबा माने ट्रेन्डिं सोलियो, गोदान मिउजिक भिडिअ होब्ला माब्रै माने बहुद मा बुङो, पुरा भाइरेल जायो। बेबायदि माने जोंनि बर'नि खायसे हिन्जाव माहारिफोरा आरो सिख्लाफोरा गुबुनजों दोनखार जानानै बेबायदिनो माने ट्रेन्डिं सं माने बोरै बेबायदिनो भाइरेल जागासिनो आरोना दा। माने आरो बहाबा हमना मोनोब्ला लासिं सिं बहाबा सोरजोंबा थांनानै थैनाय, बेनो आरोना। थ' आं बारा गोलाव खालामला, भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना आसा खालामो। थेंक इउ फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। स' बिदिब्ला लोगोफोर, बाय बाय।